समावनो 2 लाख रांनि सनामाला खावनानै लांदों सिखावा। आंनि न'आव हाबनानै आंनि 2 लाख थाखानि सनाखौ दिनै खावनानै लांबाय। सिखावखौ हमनानै होनो हायोब्ला हमग्रा सुबुंनो 10,000 रां होगोन। बे सना जेनाखि सिखाव, बे सना सिखावा जुदि सोरनिबा न'खराव जे हैफ्लांनायाव जुदि बे सिखावखौ खिथानो हायोब्ला आङो आंनिफ्रायनो आं बे सिखावनो थाखाय सिखावखौ हमनायनि थाखाय 10,000 अनुदान आं होनाय जागोन। सिखावा गोरोन्थियाव बोरैबा सनाखौ खावफ्लांनानै लांदोंब्ला लोगोसे सनाखौ बिगोमानि नख'राव होफैफिनोब्ला बिथांनोबो जेबो रागा जोङा जासे खुसियै नख'रा 5,000 रां होगोन। आं बे सिखावनो बे सनाखौ जुदि लाबोनानै होफैफिननो हायोब्ला आं बेनो 5,000 दान होगोन। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। साननि समावनो नख'राव रावबो मानसि गैयैखौ खाबु लानानै लम्पट सिखावा न' सिंनि सकेस सिङाव दोननाय 2 लाख रांनि सना आरो मालाखौ साननि समावनो खावनानै लांदों। खौरां बिजोंफोराव गुबुन गुबुन टाउन सहरफोरावसो सिखावखौनाय खोनायोमोन, नाथाय बे खेबाव गसाइगाव महकुमानि कसुगाव थानानि सिङाव थानाय गुरुफेला FB गामिनि मदाराम नार्जारिनि आंगोनि बिसि फुलस्रि नार्जारिनि सना आरो मालाखौ सिखावा खावनानै लांदों। नखरनि बिगोमाया फोरमायनाय बायदिब्ला गावसोर आबादारि हिसाबै बारा सम न'आव थानाय जाया, आबाद फोथारावसो बांसिनै थानाय जायो। बिथांमोना आबाद फोथाराव थाबाय थानाय समावनो खावदों होननानै फोरमायथियो नखरनि बिगोमा मदाराम नार्जारिया। लोगोसे फोरमायबावोदि जाय सिखाव लम्पटखौ हमनानै होनो हायो बे सुबुंनो नखरनिफ्राय 10,000 नोगोद रांबो इनाम होनाय जागोन। लोगोसे सिखाव खावग्रा लम्पटनोबो सना आरो मालाखौ होफैफिनोब्ला 5,000 रां हरगोन होननानै रोखायै फोरमायथियो दुखुथिया नखरनि बिगोमा मदाराम नार्जारिया। दानिया फैदो जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों सनामाला गोमाजानाय नखरनि बिगोमाया मा मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि। खुलुमबाय आंनि न'सिम जे बड'लेण्ड बुब्लिया सफैनो हानायनि थाखाय, आरो जे बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा गासैनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ गिबियाव जासिहरग्रोबाय। जुन दाननि 3 अक्ट' दिनै मंगलबार जे सानसु सम, दा बेयाव आं दिनै मिडियानि थ्रुयै आं गुरफिला गामिनि जे मदाराम नार्जारि आरो आंनि बिसिया फुलस्रि नार्जारि, गामि गुरफिला, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, थाना कसुगाव। दा बे समाव आं बेखौनो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो नागिरदोंदि जे थांनाय सानथामसोनि गेजेराव जे आंनि न'खराव सिनाय मोनै सासे लम्पट जेनाखि गुन्दामि, बे दिनै हाबनानै आंनि न'आव हाबनानै आंनि 2 लाख थाखानि सनाखौ दिनै खावनानै लांबाय। दा बेखायनो आं बेखौनो खावलायो साफ्रोमबो जेनाखि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि आइ आफा रायजो राजाफोरनिसिम, सोरबाफोर जुदि सोरबा बे खामानिखौ मावनाय सुबुङा जुदि सोरनिबा न'खराव थांनानै बे सनाखौ जे दिन्थिहैयोब्ला एबा बन्दक होयोब्ला, दा बेखौ अननानै जाहाथे आंनि जानबुं नाम्बाराव जे फोरमायहरो। दा बिनि थाखाय आं मोनसे मेसेज होनो नागिरदों साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफोरनिसिम, जे बे सना जेनाखि सिखाव, बे सना सिखावा जुदि सोरनिबा न'खराव जे हैफ्लांनायाव जुदि बे सिखावखौ खिथानो हायोब्ला आङो आंनिफ्रायनो आं बे सिखावनो थाखाय सिखावखौ हमनायनि थाखाय 10,000 अनुदान आं होनाय जागोन। बेखायनो आं आंनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों। आं बिदि आसा खालामाखैमोनदि जोंनि बे एथ' गामि सिङावहाय बेबायदि सिखाव दं होननानै, आरो बेबायदि एथ' गुन्दामि सिखाव बेबायदि आंनि न'खराव जे एखेबारे सर्केसखौनो एखावथारनानै बेबायदि 2 लाख थाखानि सनाखौ बेबायदि लांनायनि थाखाय बिराद आं माने दा मेगनाव मोदै खुगायाव खुदै ओरैबायदि जानानै दङ। बिराद खस्थ'नि गेजेरजों आं बेखौ आरजिदोंमोन, जायनि थाखाय गैथारैनिफ्राय दिनै बिराद नांगाल खदालजों दावहा नांनानै मेगनाव मोदै खुगायाव खुदै गांनाय उखैनाय गासिखौ नेवसिगारजोबनानै आं बिखानि थैखौ दै खालामनानै मावनानै मोननानै दिनै बे गरसे गरनै रांखौ जमायनानै एसे आंनि हिनजावाबो देलायथोंसै होननानै आं बेखौ होनाय जादोंमोन।
बेखायनो आंनिफ्राय बिराद बे जाथायाथ' सानावनो जादों बियो हरनि नङा बियो सानावनो बेखायनो दा साननि सिखाव हिसाबै बे सिखावा आंनि मोनदांथियाव गोजाननि सिखाव नङा जिखुनु खाथिनि सिखावा आंनि मोनदांथियाव मानोना बे माने जाथावना नङामोन साननि गेजेराव थेवब्लाबो सानावनो जाबाय आरो बे साननि जाथाया माबोरै जानो मोन्दों होनना बुङोब्ला जोङो सानफ्रामबो न'खरावहाय बांसिन थानाय जाया मानोना जों आबादारि बाहेरायाव जों आबाद मावहैयो बेवहायनो बे सनानि खाबुखौ लानानै सिखावा दिनै मानसि गैयिखौ नोजोर बोनानै दिनै एखेबारे सालाखौनो एखरथानानै बे 2 लाखनि सनाखौ लांनाय जादों जेनाखि अननानै आङो खुनु बे जेनाखि गोरोन्थियाव मावफ्लांनाय सिखाव बेखौ आं दुखु मोना आरो आंनि तरफनिफ्राय बेखौ आं साजाबो होनो थाङा आरो आंनि गोसोनिफ्राय बेखौ माने दुखु फोरमाया दा बेखौ आं होननो सानोदि आं बे सिखावनो बे सनाखौ जुदि लाबोनानै होफैफिननो हायोब्ला आं बेनो 5,000 दान होगोन आरो लोगोसे बे सनाखौ सोरनोबा बन्दक हैदोंब्ला आं बे सनाखौ आंनि निजेसो आंनि थाखाजोंनो आङो सुख'नानै लायफिननाय जागोन बेसेबां हाजारनि होदों बेखौ आंनिफ्रायनो सुख'नानै लायफिननाय जागोन आरोखि दा बेखौ आङो फोरमायथिदों अननानै जाहाथे जे खामानिखौ सोर मावदों बे गोरोन्थियाव मावफ्लांदोंब्ला बे गोरोन्थिखौ जाहाथे बिथाङाबो आंनि खस्थ' आरो माखासेखौ उन सिगां नायनानै जाहाथे बेखौ होफैफिनो बे होफैफिननायनि थाखाय आं बिथांनो 5,000 जे बेनो हरनाय जागोन जायनाखि मावग्रा बिनिसिम दा गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिखौ बरायना लाग्रोबाय दा बेखौनो आं फोरमायनो सानो दा जे जाथाया जाथावामोन दिनै बे जाना थांबाय बे जोंनि थाखाय जोंनि गामि ओनसोलाव थाग्रा थाखाय खुब दुर्भाग्यजनक दा बेखौ जोङो माबोरैबा जोङो बेफोरबायदि जाथायखौ बे गाज्रि रोखोमै जालांनाय जाथाय जेनाखि सासे मानसिनिफ्राय जे बे खावनानै लांनाय बे लम्फखौ जों माबोरैबा हमनो हागोन आरो बे जिनिसखौ जों माबोरैबा गामियावहाय गैया खालामनो हागोन दा बेखौ जोङो रायजोयैनो माबा मोनसे सिदान्थ' लानो होननानै जोङो साननानै दं आरो ओमफ्राय बेजोंनो लोगोसे आं बेखौनो फोरमायबावनो सानो दा जोङो बे लम्फखौ मोनोब्ला बायसान्सआव जों जुदि हमनो मोनोब्ला बे जोंनि गामिनिब्ला जों बेखौ आरो जों गोख्रोङै साजा होनाय जागोन जाहाथे इयुनाव आरोबाव जाहाथे बेफोरबायदि खामानिया बा बेफोरबायदि जाथाया जोंनि ओनसोलाव जाया बा जोंनि गामियाव जाया जोंनि सन्देहआवथ' जोङो सिखावखौ जों गोजाननिखौ सानाखै मानसिया गामिनिनो जागोन जायगानिनो गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन